खुलुमबाय गोबां रायजो राजाफ्रा गोनो गोथोआव दङ जे मैयानि जि सेसन कर्टआ रन्जन दैमारि सारजों लोगोसे जायफोरा बे केसआव लोब्बा दङमोन बेखौ दाय गैया होननानै सेसन कर्टआ मैया फोसावबाय। बेखौ लानानै गोबां बर' रायजो राजाफोर बा जोंनि आसाम बाखिनफोरा गोनो गोथोआव दङ। दिनै बिनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायगोन जे बे केसआ थांनाय 1995 नि केसमोन आरो बेखौ 2013 निफ्राय ट्रायलाव सोलिबोगासिनो दङमोन। जोंनि मानगोनां मानास सर'निया बिथां एडभकेटनि नाजानायावनो बे 11 बोसोर सेसन कर्टआव केसआ खारथाय होबोजाबाय आरो मैयानि तारिखआव जोङो मोनसे जाजमेन्टखौ मोननो हाबाय आरो बे जाजमेन्टआव दाय गैया होननानै फोसावबाय। बिनि थाखाय जोङो जोंनि बारग' एनडिएफबि खौसेथि आफादनिफ्राय जानानै अनारेबल सेसन कर्टखौ जोङो साबायखर बावो। लोगोसे मानास सर'निया एडभकेट बिथां सारखौबो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। गोनो गोथो रायजो राजानि गेजेराव नंगौ रायजो राजाफ्रा उदां अख्राङाव लुगैदों, नाथाय माब्ला फैगोन बे गोनो गोथोआव दङ। दा बिनि गेजेरावबो मोजां खबर दङ। दा जि केसनि थाखाय रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव जोबथे जानानै दङ बे केसआनो जाबाय सिबिआइनि क्रिमिनेल केस आरो बे केसखौ फार्स्ट ट्रेक कर्टआ एबा लवार कर्टआ लाइफ सेन्टेन्स फोसावदों। बिनि उनाव जोङो बेखौ मानिनानै लानो हाया होननानै आरो जोङो हाइकर्टआव चेलेन्ज खालामदों। हाइकर्टआबो थांनाय 2 बोसोरनि सिगां बे एखे जाजमेन्टखौ फोसावफिनदों जे लाइफ सेन्टेन्स फोसावफिनदों रन्जन दैमारि सारनि बेलायाव आरो बेखौबो जोङो मानिनानै गनायनानै लानो हाया होननानै सुप्रिम कर्टआव जोङो फाइट खालामफिनदों। दा सुप्रिम कर्टआव फाइट खालामनानै केसखौ जोङो एडमिट खालामबोनो हाबाय 2 बोसोरनि सिगां। बेनि उनावनो जों बेल पिटिशननि थाखाय एपिल खालामबोदों, नाथाय मोननै डेट फेल जालांदों। दिनैनिफ्राय लानानै दानथामनि सिगां जोङो मोनसे डेट मोनदोंमोन जे बोहैथि दाननि एबा नभेम्बरनि 20 तारिखआव रन्जन दैमारि सारनि सिबिआइ केसनि बेल हियारिं जागोन। बे डेटखौ जोङो थांनाय 8 मासनि सिगाङाव जोङो मोनखानानै दङमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे थांनाय 20 तारिखआव बेल हियारिंआ जायाखैसै। मानो होननानै बुङोब्ला सुप्रिम कर्टनि चिफ जाजआ सोलाय सोल' जाबाय। सिगांनि जि चिफ जाज धनन्जय यशवन्त चन्द्रचूड़ बिथांनि जायगायाव थांनाय 11 तारिखआव गोदानै चिफ जाजखौ थिसननानै लाबोदों जे सन्जीव खान्ना, अनारेबल सन्जीव खान्ना बिथांखौ। दा बिथाङा गावनि मासियाव जिरायनाय लोगो लोगोनो आगुनि चिफ जाजनि रुटिनखौ सोलाय सोल' खालामदों। बिनि बेलायाव जोंनि केसआ थांनाय 20 तारिखआव बेन्चआव गाखोआसै, नाथाय जोङो दुखु मोनदोंमोन। नाथाय मैयानि तारिखआव जोङो मोनसे मोजां खबरखौ मोनफिननो हादों दिल्लीनिफ्राय जे फैबाय थानाय 29 नभेम्बर थामहिनबा सुक्रुबाराव बे बेल हियारिंआ जासिगोन। रायजोनि गेजेराव बे खोथाखौ फोसावनो मोननानै गावखौनो आङो खुसि मोनदों जे 20 तारिखआव जानो गोनां केन्सेल थांनायनि उनाव एबा बेन्चआव गाखोयैनि जाहोनाव फैबाय थानाय 29 तारिख एबा 29 नभेम्बराव सुक्रुबाराव बेल हियारिंआ जागोन। जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे बे बेल हियारिंआ मोजाङै मोजां जालांगोन आरो रन्जन दैमारि सारजों लोगोसे जि साबा बिथांमोना बेल मोनगोन बेखौ जोङो मिजिंथिनानै दङ आरो जों नेनानै दङ। जोङो साबायखर बावगोन जे अनारेबल सुप्रिम कर्टखौ जोंनि केसखौ बेन्चआव लाबोनायनि थाखाय। लोगोसे साबायखर बावगोन अनारेबल चिफ जाज सन्जीव खान्ना बिथांखौबो जोंनि केसखौ बेन्चआव लाबोनायनि थाखाय। आसा फारि लाखिदों जे सुक्रुबाराव मोजां फिथाइखौ एबा मोजां जाजखौ जों मोननो हागोन होननानै। सारा मोजाङैनो दङ, देहा लानानैबो मोजाङैनो दङ, मेन्टेलिटि लानानैबो मोजाङैनो दङ। नाथाय सारनि खुगानिफ्राय जों मोनसेल' बाथ्राखौ खोनायो, गावनि उसुबिदानि थाखाय बे फंसेबो बाथ्रा बुङा, नाथाय बर' रायजो राजाया बोरै दं बेखौसो जोंनियाव खबर लायो। माबायदि जानानै दं, बोरै सोलिदों बर'लेण्ड हालामा, बर' रायजो राजाफ्रा बोरै दं सारनिफ्राय बेखौसो जोङो खुगानिफ्राय मोननो हायो। आरो मोनसेल' एडभाइस होयो सारा, जेब्लायबो बर' रायजो राजाफ्रा खौसेयै थाथों, सान्थि आरो गोजोनै थाथों, आंबो बेयाव मोजाङैनो दङ। बे बाथ्राखौसो जोङो सारनि खुगानिफ्राय खोनायो आरो जों मेगनजों नुबोबाय थादों। आं बांद्राय बुंनो दङबावो होननानै आं सानाखै, मानोना जोंनि लोगो दि हारिमु बिथाङा स्पष्टयै खोन्थानानै होबाय। मैया जेब्ला सेसन कर्टनि जाजमेन्टआ फोसावजादों, बे रंजानायखौ लानानै आंबो आंनि फेसबुक पेजाव मोनसे भिडिअ आं हगारनानै होदोंमोन रायजो राजाफ्रा मोन्थिथों होननानै। खारन नाब्ला सारखौ बयबो गजानायखौ दिनै बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंफ्रा हास्थायगासिनो दङ। बेखौ बुजि मोननायखाय आं मैया मोनसे भिडिअ एंगारदोंमोन। नाथाय गोबाङा बुजियाखै।
आरो मैया जों खोनानो मोन्दों जे गबाय होननानै बहाबा बहाबा बमाबो गावदों रंजादों रायजो राजाफ्रा आं ओमफ्राय फन हमख'नो हायि माने कलफोर फैदों जे रन्जन दैमारि सारा बा डिआर नाब्ला सारा उदां जाबायनो बिदिहै आंनाव सोंहरगासिनो दङ नाथाय मैयानि जि पजिटिभ मोनसे जाजमेन्ट बेजों रन्जन सारा उदां जायाखै बिथाङा जोबथेसालियावनो दङ खारन बिथांखौ सिबिआइनि केसासो लाखिनानै दोनदों दिनै रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव थानांनायनि गुबै कारना जाहैबाय सिबिआइनि मोनसे केस दङ जाय केसखौ जोङो दिल्लीयाव सुप्रिम कर्टआव जुजिगासिनो दङ थ' बे मोनफ्रोमबो रोखोमै जिखिनि मावनांगौ दङ बेखौ मावबाय थानाय जादों इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड डिबिनि नाजानाय आरो लोगोसे डक्टर अनजलि दैमारिनि नाजानायाव गोबांथार माने मावनो गोनां खामानिफोरा मावजाबाय थादों आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव सुप्रिम कर्टआबो डिआर नाब्लाजों लोगोसे जोंनि जायफोर दैदेनगिरि जोबथेसालियाव दङ जायफोरनि केसखौ जोङो सुप्रिम कर्टआव लांबाय बा खारथायगासिनो दङ बिनिफ्राय मोजां मोनसे पजिटिभ रिजाल्ट मोननानै उदां अख्राङाव फैगोन होननानै जोङो आसा खालामनानै दङ आरो बेखौनो दिनै जोङो बर' रायजो राजाफोरनो फोरमायहरनो नागिरो जे सानसेब्लाबो जोङो बा थाबैनो जोङो रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो उदां अख्राङाव मोनगोन जों दिनै बेसेबांखिनि दावगानो हानायनि आन्दोआव गिबियावनो जोङो रायजो राजाफोरखौ साबायखर बावनांगोन बर' माहारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा जोंखौ अनसायदों जों जेब्ला नांगौ जादों जों जेब्ला आखाइ फोलावदों जोंनि माने बिपदनि समाव जोंखौ सहाय खालामनो जों जेब्ला खावलायदों बर' रायजो राजाफोरा खुनु माबा मोनसे सन्देह लाखियाजासे जोंखौ सहाय खालामदों आरो बेबायदियै जोङो जोंनि केसफोरखौ फोजोबनो थाखाय खारथाय होबोनो हागासिनो दङ बेवहाय स्पेसियेलि आं गिबियावनो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ दिनै साबायखर बावगोन डिआर नाब्ला सारजों लोगोसे एनडिबिनि जेसेबांखिनि केसफोर दङ जों बे लेभेलहालागै लाबोनो हानाया गिबियावनो बर' रायजो राजाफोरनि गोबां अबदान दङ आरो बेनिफ्राय नों दा जि कुइसनखौ खालामदों दिनै आङो गावखौ माने बुंनो हानाय बा बेखौ साबायखर बावनो हानाय बा सोरबा सहाय खालामनायखौ थेंक इउ होनो हानाय आं बे पजिसनाव गैया जेब्ला जोंनि जेंनाफोरा सुस्रांजागोन अब्ला बै जोंनि दैदेनगिरिफ्रानो जायफ्रा गोजौ मासियाव दङ बिथांमोनानो गावनि खुगाजों बिथांमोनखौ साबायखर बावगोन बेवहाय जोङो बे जिनिसखौ दोनथ'दों जोंगौ जोंखौ सहाय खालामदों सोरबाया खालामाखै बेखौ खिन्थु जों दिनैनि थारिखआव बुंनो हास्थायाखै जेब्ला जोङो उदां न'खराव जोंनि दैदेनगिरिफोरखौ मोनगोन अब्ला बै समाव जोंनि दैदेनगिरिफ्रानो गावनि खुगाजों बुंगोन मानोना आं समाया जायफ्रा जोंखौ सहाय खालामदों बिथांमोनखौ थेंक इउ होनो जों समाया जोंनि दैदेनगिरिफ्रानो बिथांमोनखौ साबायखर बावगोन नाय बे मोजां मोनसे कुइसनखौ नोंथाङा सोंदों दिनै बर' हारिया बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांनायनि लामायावमोन जोंनि जारिमिनखौ जों जेब्ला नायो अब्लानो बुजि मोनो मानि थाखाय बिएसएफआ जोनोम जानाय बिएसएफखौ सोर जोनोम होनायमोन मानि थाखाय बेखौ जोनोम होनो गोनां जानायमोन गेदेमा बिथां डिआर नाब्ला सारनि कनसेप्टआव साननायाव बे जिनिसा जोनोम मोन्दों आरो बे जोनोम मोननाय सानस्रिखौ लानानै बे गावनियाव लाखिबाय थायालाबानो जोंनि हारिनि गेजेराव बे खामानि मावदों यांफोरनि गेजेराव खामानि मावदों आरो हारिखौ रैखा होनो थाखाय जोङो मा बिबान लानांगौ दिनैनि थारिखआव डेम'क्रेसिनि लाइनजोंबो बै समाव नायदों बिनिफ्राय राजखान्थिनि नोजोरजोंबो नायदों जेजोंबो दिनै आसा नुवाखै उपाय गैया जोबनायाव माने बिएसएफखौ फर्म खालामनानै हाथियारनि दावहाखौ बिथाङा होनो नागिरदों होनो गोनां बायद' जादों स' बिदों जाथिखौ बिथाङा मोजां मोनबोबाय बासायबोबाय गोबांथार जोंनि बिर जोहोलावजोफ्रा बे थांखियाव हमथाबनानै गावनि बेसेन गोसा थै आरो जिउखौ बर' हारिनि थाखाय बावसोमलांबाय आरो बै समाव जेसेबांखिनि जुजिबोबाय बेजों जाथिया दिनैसिम आङो आफादा जोनोम जानायनि उनाव जोनोम मोननाय सासे बेक्ति आङो गावनि सिनायथिखौ लानानै हारिनि सिनायथिखौ लानानै गावनि राव गावनि गाननाय जोमनाय गावनि जानाय लोंनाय जोंनि आसार खान्थि गासैखौबो लानानै आं थांना थानो हाबाय बिनि गुबै कारना जाहैबाय डिआर नाब्ला सारनि नाजानायाव ज' जाथिया दिनै बै समाव अलखद थानाय समाव बिथाङा सहाय खालामबाय गावनि आलो गोजोन जिबनखौ नागारनानै जाथिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो बिथांमोना ओंखारलांबाय बिथाङा नाजाबाय जाथिखौ बै समाव बासायबाय दिनै बै जाथिखौ बासायग्रा बेक्तिया दिनै जोबथेसालियाव दङ बियो अलखदाव दङ दिनै बेखौ सहाय खालामनांगौआ साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा आरो आङो गमायनो गोजोनदों जों जेब्ला सावरायो जों जेब्ला नायफाफिनो जोङो थारैनो जों गोजोनो दिनै बर' रायजो राजाफ्रा बिथांखौ गोसो गोरबोजों सनमान होनानै मदद खालामगासिनो दङ आरो फैबाय थानाय समावबो बिथांनि जानानै बर' रायजो राजाफ्रा जेब्लाबो मदद खालामगोनखौ जोंहा 100% जोङो फोथायनो हायो आरो फोथायनानै जों दङ आरो बिब्दिनो जों खावलायबावगोन जिखिनि माने जोंनि माने समफोर फैगासिनो दङ बै समफोराव गोदो गिख्रंथाव समावनो जोंखौ जाहोनो नागाराखै बर' रायजो राजाफ्रा गोदो गिख्रंथाव समावनो जोंखौ सहाय खालामनो नागाराखै बे जोंनि ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीफ्रा एबा नेपालिफोरा जोंखौ सहाय खालामदों सान्तालिफोरा जोंखौ सहाय खालामदों बांलादेश बायदियाव दिनै मुस्लिमफोरा जोंखौ सहाय खालामदों गोबां रोखोमनि सुबुंफोरा जोंखौ जोंनि बे दावहानि समाव सहाय खालामदों आरो दिनै बिथाङा अलखद समाव जोंखौ दिनै बर' हारिनि अनगायैबो गुबुनफ्राबो दिनै सहाय खालामदों मैयाबो गुबुन जाथिनि गोबां दैदेनगिरिफोरा बिथांखौ लोगो हमदों बिदिनो गोबाङा दिनै सहाय खालामगासिनो दङ आरो आं खावलायगोन फैबाय थानाय समाव साफ्रोमबो रायजो राजाफोरनि गेदेर अनसायनायखौ बिथां गेदेमानो नांबावगौ आरो बेखौ जोङो मोनलांबाय थागोन होननानै फोथायो
थारैनो आं मोनसे बाथ्राखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय गावखौ प्राउड फिल खालामदों नोंथाङा बुंनायावसो आं बेखौ बुजि मोनदों दिनै नरेन्द्र मदि मानगोनां इन्डियानि प्राइम मिनिस्टार बिथाङा जुदि बुंदोंब्ला बर' हारिनिफ्राय सोलोंनांगौ थ' आं बिनि फिननायखौ आं बेखौ होनो नागिरदों दिनै प्राइम मिनिस्टारा मानि थाखाय बुङो खारन जोङो थागिबि जों इन्डिजिनियास बर' जाथिया बे हानि फिसा थ' हानि फिसाहा गोबांथार सम्पतिफोर थायो आरो बे सम्पतिफोर थानायखायनो दिनै जोंनिफ्राय गोबांथार सोलोंनांगौ दङ जोंहा राव दङ जोंहा हारिमु दङ जोंनि माने गाननाय जोमनाय गासैबो दिनै आलादा बुहुमा दिनै बेबायदि मोनसे कालचाराव फैबाय जायफोरा माने प्राइभेट माने पार्टफोरखौल' दिनै खोबनानै दोनो बेबायदि दिनै थांनानै थायो नाथाय दिनैनि तारिखाव जोंनि कालचारा माखौ दिन्थियो जोंनि मोनफ्रोमबो बर' आइजोफोरनि जि गाननाय आं दख'नानि बेलायाव बुंदों जोंनि मोनफ्रोमबो माने गाननाय जोमनायफोरा दिनै बाख्नायथाव जे मानसि हिसाबै सुबुं सोदोमस्रियाव मोनसे गोजौ थाखोआव माने दोनजानाय मोनसे कालचारा दङ जोंहा मानो थाखाय दङ बियो मानोना जोङो थागिबि जों हानि फिसा जों गोजामसिन जाथि बेवहाय जोंनिफ्राय गोबां सोलोंनो गुबुनफोरा हायो आरो बिनि थाखायनो हयथ' मानगोनां इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बर' जाथिनिफ्राय सोलोंनांगौ होननानै बुंदों आरो दिनै जि मोनसे पिसफुलनि बाथ्रा बुंदों बियो खिन्थु इनकमप्लिट जानानै दङ नंगौ बिथाङा मोनसे आसाजों बे बाथ्राखौ बुंदों दिनै जेब्ला जेलनिफ्राय जोंनि दैदेनगिरिफोरा उदां जागोन उदां अख्राङाव फैगोन अब्लाना जोंनियाव 100% गोजोननाया फैगोन अब्लासो जोंनि गेजेराव आरो 100% जौगानाया फैगोन अब्लासो जोंनि गेजेराव माने रायजोआ लुबैनाय हान्थिया फैगोन खारन दिनै जों नुदों मोनसे दुखुनांथावना जाथाय दाख्लै बारलांबाय एनआइएनि केसाव जोबनानै दोनजानाय जोंनि दावहारु लोगो आं नामखौ एक्जेक्टलि बिथांखौ बुंनो हानाय नंलिया बिथाङा बिफाया थैनाय समाव सारादुआव फैदोंमोन आरो बिमायाबो जोबोद बुरै अबस्थामोन बिथाङा गावनि गोसो सिंजोंबो इसोरनियाव आरज गाबदों जे आइ नोङो आं गनानै फैसान्दि थांनानै थाबाव होननानै बिथाङा बेबायदि मोनसे आरजजों फैदोंमोन आरो गावनि बिमाखौ बुंनानै थांदोंमोन नाथाय दुखुनांथावना बिथाङा दिनै जेल गयै सिगाङावनो गावनि बिमायाबो जोबनानै थांबाय बे बुहुमखौ नागारलांबाय बेबायदि गोबांथार दुखुनांथावना माने जाथायफोरा जोंनि गेजेराव दङ जारिमिनफोरा बारलांबाय थादों बेबायदि जारिमिनफोरा थायोब्ला जोंनि गेजेराव कमप्लिट पिसआ फैया कमप्लिट गोजोननाया फैया बेवहायनो 100% सान्थिया फैनांगौब्ला मानगोनां इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जिबायदि बाथ्राखौ जोंनि गेजेराव बुंदों जि सान्थिखौ फैगोनखौ बिथाङा आसा खालामनानै खोथा बुंदों अब्ला बे फैनांगौब्ला जेलनिफ्रा साफ्रोमबो उदां जायोबा बेयो फैगोन आरो बेखौ बिथांमोना जोंनि दैदेनगिरिफ्रा जायफ्रा दिनै सोरखाराव दङ जायफ्रा जोंखौ सहाय खालामबाय थादों बिथांमोना जोंनो बे गोजोननायखौ होफैनो थाखाय दिनै सानहर खामानि मावदों आं बेखौ गोसो सिंनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर बावो